Hello guys, welcome back to my YouTube channel. To nोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर। नोंथांमोननो आं दिनै जा ब्लग लाबोदों बे ब्लगआ दिनैना मोनसे पार्सेल आं आनबक्सिं खालामनो नागिरदों। थ' फ्लिपकार्टआवहाय आङो अर्डार हरदोंमोन बैसागोनि थाखाय। थ' बेखौनो आं देखायगोन दिनै आनबक्सिं खालामनानै। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्रायो बेखौ दिन्थिनायनि सिगां आं मोनसे बुस्थु दिन्थिगोन नोंथांमोननो। थ' नोंथांमोना फैबाय थादो। थ' न' सिङावहाय थांगोरनि नै गाइसमोन बाजैया बैसागोनि गस्ला गोदान लाबोदों। दा बेखौ आं गाननानै नोंथांमोननो देखायगोन माबायदि नुदों कमेन्टआव लिरनानै बुंहर लोगोफोर। बेबायदि आरोना गस्लाया। थ' लोगोफोर बियो बाजैनि बैसागोनि गिफ्ट बाजैया आंनो लाबोदों दिनैहाय। माबायदि नुदों लोगोफोर। थ' दायो फ्लिपकार्टनि बुस्थुखौ आनबक्सिं खालामसै लोगोफोर। माबा लाब्रा मा ब्लेड रेडि ब्लेड दं। नै लोगोफोर आङो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार हरनाय बुस्थुखौ लानानै फैबाय। दायो आनबक्सिं खालामसै। मा बुस्थु नोंथांमोना नुगोन दसेनि उनाव। मा बुस्थु नोंथांमोना दसेनि उनाव नुथारसिगोन, नायलांबाय थादो। ओमफ्राय प्राइसखौ खिथानोसै आं बेसेबां। प्राइस नैबे गोजौआव नायदो प्राइसआ 1109 टाका। तो लेट्स स्टार्ट। Masih sana tahu nih. Ada saya sih nggak. Nih. Habis sudah sembuh nih kita. Nih, habis kan nih. Nih dulu ber. Ini dia masih speaker, Bluetooth speaker. Bluetooth speaker yang order. Bisa gue mekai damna nih misalnya. Sama kayak di performance ini nih sih damna nih deh. Nih deh charger. Nih dia makanya. Kait. Nih dulu ber. Autronics. Ini gadget dia speaker. Ini yang kulihat nih. Wow, iklan. Wow, iklan. Wow. ये देखो चार्जिंग दो मेरे चार्ज तो मेरे नहीं चार्ज किया दसे चार्ज होनोसै लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव बिनि पारफरमेन्सखौ नोंसोरनो दिन्थिनोसै माबायदि आरो बेसेबां मोजां थ' दसे चार्ज होनि चार्जिं होखांबाय 5 मिनिट चार्ज होबाय आरोना पर्ट्रनिक्स कंपनीनि दा साउन्डखौ टेस्ट खालामनि ब्लुटुथ न्यू डिवाइस नैबे साउन्ड ड्राम मानो आरोना ओमफ्राय दा कानेक्ट खालामनोसै आङो You are now connected to your sound drum 1. थ' लोगोफोर कानेक्ट जाबाय दायो आं गित दामनोसै मिउजिक दायो नैबे बर' गितखौनो दामनोसै आं
भलिउमखौ बारायनि नैबे हाइस इन्जुर हाफ्लंनानै लायगोन जों नोंखौ उसुं जावनानै खावगोन जों नोंखौ बारा बाराथारब्ला गरजो खावनानै लायथारगोन जों खारसन जोंनाव खारसन आगै खारसन जोंनाव खारसन तो लोगोफोर साउन्डखौथ' आङो टेस्ट खालामजोब्बाय दायो स्पिकारनिखौ ओमफ्राय आङो मोजांखौनो मोनदों बुस्थुखौलाय ओमफ्राय एसे बेसखौ ल' मोनदों आरोना ओमफ्राय जितु लाउडनेसआथ' थिगानो दङ बेसआवल' एसे ल' मोनदों आरो बाखि थिगानो दङ बे प्राइस रेन्जआव थ' नोंथांमोनाबो मोजां मोनोबा बायनानै लाबानो जाबाय थ' लोगोफोर ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय